CMAAA नि नोंथांमोननि सेराव फिसा मोनसे आपडेट लानानै फैनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला CMAAA थामहिनबा चिफ मिनिस्टार आत्मनिर्भर असम अभियानाव जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोनब्ला आरो बिनि थाखाय नोंथांमोना इन्टारभिउ होदोंमोनब्ला नोंथांमोननि सेराव मोनसे गुलुं गुजुं जानानै दंबाय थायोमोन जे आंनि मुङा सिलेक्शन लिस्टआव दङना गैया, थामहिनबा आं सिलेक्शन जादोंना जायाखै बेखौ माबोरै नायनो हागोन। स' बिदिब्ला बे गुलुं गुजुं जानानै थाबाय थानाय गिनाया नोंथांमोननि सेराव दिनैनिफ्राय बे गैया जासिगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनैनिफ्राय नोंथांमोननि सेराव बे अफिस थिंजायनिफ्राय नोंथांमोननि मबाइलावहाय फन फैनाया आरम्भ जाबाय। मानो होननानै बुङोब्ला थांनाय समाव गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदोंमोन जे नोंथांमोननि CMAAA नि जि चेक बे चेकखौ फैगौ 7 फेब्रुवारिनिफ्राय लानानै 15 फेब्रुवारिनि गेजेराव नोंथांमोननि चेकखौ गासै आसामावनो राननानै होनाय जागोन। स' बिदिब्ला फेब्रुवारिनि 7 तारिखआवहाय बिनि चेकखौ राननाय जागोन आरो बे चेक राननायनि थाखाय नोंथांमोननि खाथियावहाय फन फैनाया आरम्भ जाबाय। जुदि नोंथाङाबो जुदि सिलेक्शन जायोब्ला नोंथांनि मबाइलावबो फना फैगोन आरो जुदि नोंथाङा गमामा सिलेक्शन जायाखैब्ला नोंथांनि मबाइलावहाय बेयो फन फैनाय नङा। स' नोंथांमोनखौ दिनैनिफ्रायनो बिनि आपडेटआ ओंखारगासिनो दङ। बेयो एल्फाबेटिकेलि नोंथांमोनखौ फन खालामगोन। मानो होननानै बुङोब्ला ए आवहाय जायनि नामा दङ, बि आव जायनि नामा दङ, बेबायदिनो सिरियालि नोंथांमोनखौ फन खालामगोन आरो दिनैनिफ्राय लानानै फैगौ 5 फेब्रुवारिसिम नोंथांमोनखौ फन खालामगोन आरो फन खालामनानै नोंथांमोनखौ लेंहरनाय जागोन जे आमुक जायगायाव नोंथांमोननि चेकखौ राननाय जागोन आरो नोंथांमोना बे जायगायाव फैनांगोन। जायफोरनावनोखि फन फैयाखै नोंथांमोना जेनिबो गोदाव सोराव जानांगौनि खोथा गैया। मानोना आसाम सरकारा बुंखादोंमोन जे फैगौ 15 फेब्रुवारिखालि नोंथांमोननि जि चेक बे चेकखौ राननाय जागोन होननानै आसाम सरकारथिंजायनिफ्राय फोरमायनानै होखादोंमोन। हयथ' दिनै फैयाखै गाबोन फैगोन, गाबोन फैयाखै समफोर फैनो हागौ। स' नोंथांमोननि नामा जिहेथु सिरियाल वाइसआवहाय दङ, बेबायदिनो सिरियालि नोंथांमोनखौ फन खालामनो हागौ आरो बबेबा जायगायाव नोंथांखौ लिंहरनानै हयथ' नोंथांनि चेकखौ होनो हागौ। बेखायनो नोंथांमोना गोदाव सोराव जायालासिनो फैगौ 15 फेब्रुवारिसिमखौ नोंथांमोना नेब्लानो जाबाय।